हेल' लोगोफोर बयखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय आंनियाव दाखालि बावै माने फेसबुक एकाउन्टआ सासपेन्ड जादोंमोन आरोना। ओमफ्राय बे सासपेन्डखौ माबायदि सल्भ खालामनांगौ, माबायदि आपिल खालामनांगौ, माने आंनाव आपिल फैदोंमोन नालाय बेखौ माबायदि आपिल खालामनांगौ नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायबा बुजिगोन आरोना। बयनावबो फैनो हागौ, आं खोनानाय मथै बयनावबो बेबायदि प्रब्लेम जानो हागौ आरोना। बेखायनो माने बे भिडिअ'खौ जोबजासे नाय, नोंथांमोनाबो जाहाथे नोंथांमोनाव फैयोबा बेबायदि प्रब्लेम जायोबा नोंथांमोनाबो सल्भ खालामना लानो हागोन बे भिडिअ'खौ नायनानै आरोना। ओमफ्राय आं बिदिनो सोंदाव बादाव खालामनो ट्राइ खालामबाय थादों आरोना। ओमफ्राय माने बेखौथ' गुबुना सल्भ खालामनो हाखाया, माने निजिनि फेस रेकर्ड नांगौ ना, बिनि थाखाय माने गुबुना बेखौ मावनो हाया। ओमफ्राय मावनो हागोन, ओमफ्राय नोङो जायखौ मावहोगोन बेखौ नोङो माने बिनि खाथियाव थांथारनांगोन आरोना। माने निजिनि फेस रेकर्ड नांगौ ना, बिनि थाखाय आरो ओंखायनो माने आंथ' बेलेगावसो दं नालाय, दाथ' आं सोरनाव थांनो। ओमफ्राय आं हारसिंनो ट्राइ खालामबाय, मोनथामल' स्टेप खालामनांगौ आरोना, गोरलैसो, मोनथामल' स्टेप फिलआप खालामनांगौ, गोरलैसो आरोना। नोंथांमोनावबो बे प्रब्लेमा जानो हागौ, नोंथांमोना मोजाङै नायनानै ला आरो नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै निजिनि प्रब्लेमखौ माने सल्भबो खालामनो हागोन आरोना, बेबायदि सासपेन्ड जायोबा नोंथांमोननियाबो। आङो स्क्रिन रेकर्ड लाफ्लाङासै टेनसनजों आरोना, बावनानै। ओमफ्राय आङो स्क्रिनशट लादो आरोना, स्क्रिनशट लानानै दोननाय दङ, माबायदि मायाव थुनांगौ। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ स्क्रिनशटखौ नायबानो मिथिगोन आरोना। ओमफ्राय आङो दा स्क्रिनशटखौ नोंथांमोननो एसे दिन्थिलांनि, नोंथांमोना नायलांबाय था। ओमफ्राय नै लोगोफोर फार्स्टआव बेबायदि ओंखारो आरोना, ब्लु कालारनि, बेवहाय आपिल, बे आपिलाव थुना होनांगौ आरोना। ओमफ्राय बेवहाय आपिलाव थुनाय लोगो लोगो माबा ओंखारगोन बेहाय निजिनि फेस रेकर्ड, बेयाव फेस रेकर्डआव क्लिक खालामना होनांगौ आरोना। ओमफ्राय निजिनि मोखांखौ माने दिन्थिनांगौ, फेसखौ दिन्थिनांगौ बिसोरनो। मोनथाम टाइपजों नायनांगौ आरोना, जेनेबा नोङो ओरै नायनांगोन लासैहाय आरोना, ओमफ्राय ओरैबो नायनांगोन स्मुथहाय आरो गुरैहाय नायनांगोन नोङो। ओमफ्राय माने हमखामखि ओरै नायबा जानाय नङा। ओमफ्राय ओरै नायखोनांगौबो आरोना। ओमफ्राय ओरै बिराद लासै आरोना, लासै नायदिंबाय थानांगौ। ओमफ्राय जाबाथाय माने साक्सेसफुल जाखायो। बेनि उनाव साक्सेसफुल जाखांनानै आरो मोनसे अपसन फैबावो, बेवहाय माने आइडि प्रुफ। बे आइडि प्रुफआव नोंनि गोसो आरोना माखौ होनो। नै लोगोफोर, नोंनि फेस रेकर्डखौ लाखाना बेबायदि फैगोन आरोना नोंनाव, आपल'ड इयर आइडि। ओमफ्राय नोङो बेवहाय टेग फट' लिरनाय दंना, बे टेग फट'आव क्लिक खालामना होनांगौ आरोना। ओमफ्राय नेक्स्टआव बेबायदि फैगोन आरोना, चुज टाइप अफ आइडि टु आपल'ड। बेवहाय बै गाहायाव ब्लु कालारनि सि मर दंना, बेवहाय थुना होनांगौ आरोना। ओमफ्राय गोबां अपसन फैगोन बेहाय, नों मा आइडि प्रुफ होनो आरोना, भटार कार्ड, पान कार्ड, आधार कार्ड, नोंनि गोसो बबे मोनसेखौ होयो। ओमफ्राय बेवहाय क्लिक खालामना होनांगौ आरो। आंनिखौनो खोन्थासै, आङो भटार कार्डखौ सिलेक्ट खालामदोंमोन। ओमफ्राय भटार कार्डखौ नोङो माने केमेरा स्केन खालामनानै होनांगौ आरोना बिसोरनो, गोलावहाय गुवाराव ओरै गोलाव स्केन खालामनानै होनांगौ। ओमफ्राय नोंनिया बे स्केन खालामनाया जायोबा बेबो साक्सेस जायो। ओमफ्राय साक्सेस जानानै नोंनाव साबमिटेड ओंखारगोन आरोना। जायोबाथाय गासिबो जायोबा साबमिटेड ओंखारसिगोन। साबमिटेड ओंखारबाथाय नोंनाव दिन्थिसिगोन जे नोंना सानबेसे नेनांगोन, दिनै जादोंबा गाबोनसिम नेनांगोन ना साननै सानथाम नेनांगोन, बेफोरबायदि दिन्थिगोन आरोना लिरनानै। अब्लानो जाबाय आरोना, टेनसन गैया। लोगोफोर जाबाथाय बेबायदि ओंखारो आरोना, मनज इउ साबमिटेड एन्ड आपिल, बेबायदि ओंखारो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर, आंना जाफिनबाय आरोना फेसबुकआ। बियो माने दिनै बायदियाव जादों आंना प्रब्लेमा, ओमफ्राय गाबोन बायदियावसो सल्भ जादों आरोना। नै बेबायदि जाफिनदों आंनिया, इउ आर बेक अन फेसबुक, बेफोरबायदि जाफिनबाय आरोना। इयावसो आं हान्थि मोनबाय लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो, नोंथांमोननियावबो बयनावबो माब्लाबा जानो हागौ। ओमफ्राय जायोबा बेबायदि खालामनानै ला आरोना लोगोफोर, टेनसन गैया, सल्भ जागोन। ओमफ्राय बायसान्स रोङाबा आरोना, आंखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन, मेसेज खालामहर। आङो एसे एनै माने आइडिया होनो हागोन आरोना, जाय रोंनायफोरनि थाखाय नङा दै, माने रोंनायफोराथ' रोंखायोआनोसै। ओमफ्राय जायफोरा रोंबाङा, सोरबा एसे एनै रोंबाङिबो थायो नालाय। ओमफ्राय बे रोंबाङिफोरा सोंनो हागोन आरोना। ओमफ्राय गोरोंफोरनि थाखाय नङा, गोरोंफोराथ' रोंखायोआनोसै। आंथ' फेसबुकनि सोमोन्दै बांद्रायबो मिथिया, मथा-मथि 100आव आं 5% मिथियो, बारा मिथिया आरोना, बेबायदि। ओमफ्राय लोगोफोर, भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों, मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि चेनेलखौ। ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामनानै हो आरोना।